नंगौ सरकारा मार्टियार्सफोरनि थाखाय थैनायफोरनि थाखाय 5 लाख रां होनायखौ जोङो मोनथिदों। Welcome back to my YouTube channel. दा दिनैहाय आङो दंफैयो। मा बेग? Welcome back to my YouTube channel. मानि बेग? माने मोनसे आंनि इयुननि गोदान भिडिअआवहाय बरायबावनाय थाबाय। दा Welcome back to my YouTube channel. YouTube ना iTop? YouTube. दे। Welcome back to my YouTube channel. दा दिनै आङो दंफैयो मोनसे न'खरावहाय मादैनि जे बै सिगांनि समाव ना NDFB आफादाव मोनसे जांख्रिथायनि जे आफाद जे मोनसे संग्राम खालामनाय दा बिथाङा बै समावहाय मुंख्लं जादों भुटान एटेक समावहाय दा बिनि न'खरावहाय आङो फैफादों जाहैबाय आदा अफ्रिजों लोगोसे दा दाउफ्रिया आंखौ लिंबोफानायलाय आङो बेसिम फैनाय जादों। दा नैबे जोंनि नैबे हाजो मावरियानिफ्राय गावनानै फैनाय बे दैलाम मोनसे बे गेरेमसा सायख्लुमावहाय जोङो दंफैयो। दा नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय अब्ला मादैनि माखासे दुखु गोनां खौरां फोरमायनायखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन एबा मिन्थिनो मोनगोन। थैनायफोरनि थाखाय 5 लाख रां होनायखौ जोङो मोनथिदों आरो होनायखौबो नुबाय मोननायखौबो जोङो नुबायबो मिथिबायबो आरो नाथाय जे आंनि फिसाया थांदोंमोन थैदोंमोन लिस्टआवबो दङ नाथाय दासिमबो जोङो मोननो हायाखै आंबो मोननो हायाखै बिनि थाखाय मानो मोननो हायाखिसै आं फिसानि थाखाय बेखौ आङो दुखु नांदों आरो प्रत्येक मिथिङावबो जोङो मार्टियार्सफोरनि मुंख्लंफोरनि थाखा मोननायनि थाखाय मानो मोनाखिसै नै बेखौ जोङो सावरायलायनायाव जोङो मिथिङाव थाङो रायज्लायो जोङो मोननो थाखाय जोङो सारमोनखौ बुङो आरो सारमोनहाबो जोंनो होगोन होननानै बुंनायखाय जोङो आसा खालामनानै थायो नाथाय जोङो मोननो हाया। नै दाखालि थांनाय बिधान सभानि इलेक्सन समावहाय इलेक्सननि सिगां जोङो मार्टियार्सफोरनि थाखाय जोङो थाखा मोननांगौनि थाखाय जोङो रायज्लायदोंमोन बेयाव जोङो धरनाबो खालामनो नागिरदोंमोन नाथाय जोङो सुंद' बिधान सभानि माबा इलेक्सन जानोसैखाय जोङो बेवहाय जोङो धरनाखौ लायाखिसै मानो होनब्ला सारमोनहानो बुंदों जे जोङो जेब्लायखि जाया जों होफ्लायबाय थागोन इलेक्सनजों खुनु खोथा गैया मोनलांबाय थागोन जों होलांबाय थागोन होननानै बुंनायखाय जोङो धरनाखौ लानाय जायाखिसै। दा जोङो आसा खालामदों दा इलेक्सननि सिगां बयनिबो न'खर हाबनानै मोनसिगोन मोनगोन होननानै बुंदों बिनिखायनो जों आसा खालामनानै थादों। दाथ' इलेक्सना जोब्बाय जोङो सारखौ मिजिंथियो जे सारा मोजां जानानै थांगोन आरो जोंनो लागै मार्टियार्सफोरनि थाखाय जों बिमाफोरनो बा बिफाफोरनो न'खरफोरनो 5 लाख रां थाखाखौ होगोन होननानै जोङो आसा खालामनानै दङ आरो मोननांगौ जोङो जानानै फैथारनांगौ मानो होनबा माखासेफ्रा मोनबाय जों मोनाब्ला जोंहाथ' दुखु थागोन ना जाय बिथांमोनहा मोनदों बिथांमोननि थाखाय मोननायनि थाखाय साबायखर हामबाय होननानै बुङो मानो होनब्ला मोनथारनांगौखाय बिसोरो मोनबाय आरो जोंबो मोननांगौ जोंबो मोनगोन होननानै जों आसा खालामनानै थानाय जाबाय आरो आङो थांनाय जायाखै मानो होनोब्ला मानसिफोरनियाव मार्टियार्स न'खरफोरखौ जोङो लोगो मोनफ्लायो नालाय लामा सामायाव बा बहायबा मिथिंफोराव थाङोब्ला माबानायाव रन्जित सारनाव थांदों नामा नोंसोरो थांबाय नामा होनब्ला थांब्लाबो लाब गैया मोजाङै रायज्लाया मोजां खोथा होआ सैमा बायदिसो खालामो होनना बुंनायखायनो आं थांनाय जाफेराखै आरो आं थांथाराखै खनसेबो मालायफोरखौ बिदिनो बुंजानाय खोनानायखायनो आंबो थांनाय जाया आरो थांथाराखै आं। दा दिनै बिथांमोननियाव आङो खावलायो जे जा सिगां जानानै थांबाय दा इलेक्सनाबोथ' जानानै थांबाय दा नैबे इलेक्सननि जिहेथु देरहाब्लाबो देरहानायाथ' देरहाखागोन मोनखादों
बे देरहालांब्लाबो लाङाब्लाबो सरकारा जोंनो बे थाखाखौ होथारनांगौ आं बेखौ खावलायनाय थादों रन्जित सारमोननाव आरो प्रमद सारमोननाव खावलायनाय थायो जे होथारनांगोन आरो जोंनोबो होननानै जों बिनि बारै मिथिगौ नामा मादै थांनाया 23 थारिख डिसेम्बराव थांदों 2 सनावहाय बोसोरसे थानानै 3 सनावहाय अक्ट'बरनि थारिखखौ बावबायसो आं 14आवहाय भुटान एटेक जानायावहाय आंनि फिसालाया बेयावनो आर्मिफोरजों गावजानानै थैदों ओंखारबो रोङाखै थैदों आरो डेड बडिफोरखौ मोनदोंना मोनाखै डेड बडियाखौथ' जों मोननो हायाखिसै बे भुटानाव थैनायनि नालाय बबे भुटानाव थैखो बिबा जोंबो नागिरहैनो हायाखिसै ओमफ्राय नागिरनोबोसो थांनोबो हाया बिनिखायनो जों बेखौहाय थांनो हायैखाय मोननायबो जायाखिसै नागिरनायबो जायाखिसै आरो खारन जेरैजोंबो आर्मि बे आर्मिखौ जोङो गिनानैनो थाङाखिसै